Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव बरनायनाय थाबाय। नै दिनै आंनि फ्रेन्ड देंखो आरो फिलानि गोथार जुलियावहाय जों दान्दिसे नुजाथि फैबाय। स' गाइस नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनो इन्ट्रेस्टेड बा नायलांदो भिडिअ'खौ जोबजासिम। malam jalan guru prasad. Abad lana karnisnya. Saya sebenarnya 네, 포스가 되게 포스. 네네네네네. Halo.
Gotong menga. Lah thằng cần chơi. Saya ada tinggal jalan udah mulai sar menja. Nhà đại dương tham gia nên quý vị tham gia đến tham gia đến selfie point ya. Naide logoफोर selfie point. Wow. Udah kapten gitu. Gapakhoi. Ini dengsalai. Anh nोंसोर बै हैलांगायाव जाहैदां हैलांगा मेलागायाव blue color मोजां नुयो blue जोंनायाव साफायनांगो सोरलै ए क्या है ini kira-kira Mungkin thằng không phải. Qua bé xí cả không bé khơi. Lấy cái kia cái nữa. Cái là cái này không phải. Mana raja mana. Aja apa sih? Guna betul. Hai kejen. Hai. Dressing kamu gimana nih? Foto gue lebih sih kamu. Ada nana? Kan guna benda apa lah rasanya? Nah, ayo tunggu dulu kudu. Ayo. Stop ya aku ya. Masih dong ada jauh-jauh masih kudu. Kalian nasi sini, kasih foto lagi. Kameramena, kep konan ala. Ada biras, sopai bay. Klap klip. Lain nang pop zubai nai, mungkin. Apa lagra pada foto lagra pada. Ada biras. Kan sekemen. Berapa tuh? Blok perang. Kumi apa yang naik pergi? Bere, atau dua kena naik. Tapi aja itu. Dari sana ya, masuk kuliah.
गोदो खामसालियाव जिरायनानै दंगासिनो गोजोन जों आरो साबसिन जाबोथों दिनै आरो रंजा बाजा जाया फाब्रिका बाथौनि उन्दै गेजेरना उन्दै ओमफ्राय ये गेजेर सेकेन्ड जा अ सेकेन्ड ओमफ्राय नोङो फार्स्ट ना 1 नाम्बारा नै जोंना मेदामा ओमफ्राय बै बिबोनां दंहैयोमोन बेयो पिकआप खालामना लाना फैदों दा बिथां साथाम आलासिखौ जों सिनायथि होग्रोनो नागिरदों सिनायथि होखांनायनि उनाव बिराज बिथाङा मेथाइ रोजाबगोन आरो जों गासिबो रंजागोन बिराज बिथाङा मेथाइ रोजाबखांनायनि उनाव आरोबाव डिजे गबिसा डिजे प्ले खालामबावगोन स' आखाइ हमना खनसे रायजोफोर Yes, नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय खोब आब्रुथियै बे मेन लामायाव थायालासिनो ओरै जमा फिला एसे गुवारखा जायगा थोखायो ओरै फैजाब अननानै बयबो लामायाव थानाङा बेयाव गारि मटर गेदारिं जायो आरो नोंथांमोना नैबेनो बिराज मोसाहारि स' बिथांखौ जोंनिनो देंखो बर'नि गाहाय बिबाजै असे मिसेस प्रियंका बर'खौ गांसे आर'नाइजों सिनायथि होनानै बरायना लानो थाखाय आं गुरै खावलायबाय आखाइ हमना रायजोफोर मिसेस प्रियंका and बिराज मोसाहारि so thank you so much all of you guys next आव जों जौस्राङाव थिखोबावनोसै बिथांजों फैफानाय लोगो हेफाजाबगिरि रहन बर' स' बिथांनि मुङाव आखाइ हमना हो बिथाङा गुवाहाटीनि सानैबो मेरिट नङा दै सिंगेल जा सिख्लाफोर नायनानै ला फेसबुकआव फल' खालामनायनो हागोन स' बिथांखौबो गांसे आर'नाइजों सिनायथि होनो थाखाय खावलायनाय जाबाय बिथांखौ जोंनिनो देंखोनिनो फंबाय जायो खोब एरेन्ज खालामदों हाबायाव बिथाङा मिस्टार अजय बर' फंबायखौ आङो सिनायथि होनो थाखाय खावलायनाय जाबाय होबाय दे जाखांबाय आरो नै दंबावो जनायनि बिथाङा अजय वारि स' बिथांखौबो गांसे आर'नाइजों सिनायथि होदो स' थेंक इउ स' नोंथांमोननि सिङाव दा जोंनिनो मानगोनां फेमास सिंगार नोंथांमोना राखाव रासि मेथाइ खोनादों दा येस ना सिंगि बायदि दावै लांनो मोनै खोनादों दा येस मर्डान गान स' सबखौबो रोजाबगोन स' जों दा प्रग्रामखौ जागायनो थाखाय आं बिराजनो गथायनाय जासिगोन हेलौ सनाफोर आं दिनै हाबासो जानो फैदों आं थेवबो मेथाइखौ खननोसै एफाबो बिदि रेडि जानानै फैयाखै आं माबाफोर बावोब्ला नोंसां माने गासिबो ज' लोगो नांनानै आंजों खनफानांगोन जागोन दा दे दसे समसिम आंजों लोगोफोरबो फैफायाखै दिनै नाथाय आङो ट्रेकजों खननांगोन मोसानोसै ना दसे देंखो आरो फिलानि हाबायाव बयबो दे दसे रंजालायनोसै ना आङो इयावसो थाहैबाय थादों खोनासंनाय दानि दे जागोन दे एबार बे मेथाइ खनो दे खनना सोरबा गोसोनायफोर दंबा लानानै खारखादो दिनैनो गोजोननाय मोना नामा बेखौनो खनफिनबाय थाबाबो जागोन दा
हाबायाव फैनाय आलासिफोर आरो बेयाव हारिमु बिलिफाङाव बाहागो लाग्राफोरखौ माबा मोनसे खोथा बुंगोन खोमा फंनैसो सुंद' बिबुंथि बुंनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय बाबाखौ हौवा गोदाननि जोनोमगिरि जोंहा आंनि बन्धु दिलीप बर'नि जानानै आं बुंबाय बिथां फंबाया रायजोनि थाखाय माबा मोनसे बुंनो साननायखाय आं बुंबाय गासैखौबो रायजो राजाफोरखौ रंजानानै आरो लोगोसे শান্তি শৃংখলা বজাই ৰাখি পিনি সকলোৱে উপভোগ কৰিবৰ কাৰণে আমি আমাৰ বিয়া তৰফৰ পৰা সকলোকে আমি ওয়েলকাম কৰিছোঁ আৰু ধন্যবাদ জনাইছোঁ এতিয়া আমি ধন্যবাদ